हेलो गाइस वेलकम टू बेक माय यूट्यूब चेनेल दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय आङो गामिनि मन्दिरावहाय थांनो नागिरदों आरोना जोंनि जितु बाथौ मन्दिर बेयावहाय दिनैहाय माने जों गामिनि बाथौ मन्दिरावहाय मागो दाननि नैथि मंगलबार बाथौ सान बेखौ दिनै खुंनो नागिरदों आरोना ओरैनोबाथ' बोसोरफ्रोमबो खुंखायो खिन्थु बे बोसोराव एसे आलादायै खुंनो नागिरदों होननाय खोनादों स' बेखौनो आङो माबोरै खुङो बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों नायनोसै माबायदि खुङो माने थांना नायबासो मिन्थिसिगोन दा माबोरै खुंनाय जायो आं नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन खोनानो मोन्दों एबारहाय माने गामिनि न'खरफ्रोमबो इदिनो बाथौ मन्दिराव बाथौ सानखौ खुंनायजों लोगोसे बायदिसिना रोखोमनि फिथा सावनानै बयबो जयै जागोन होननानै स' आं बेखौनो दायो नायनो थांनो ओंखारदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला आंजों जोबजासिम नायलांफाबाय थादो ना मा होनो थ'दो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं दायो दुगै लोबै गानै जोमै थांनो रेडि जाबाय एक्सुअलि जोंनि जितु मन्दिरनि ड्रेस माने बेयो जाहैबाय दख'ना गोमो ओमफ्राय ब्लाउसआ गोथांमोन आरोना आंना ब्लाउस गोथां गैयामोन ना हाखु दाखु आं ओंखायनो माने गैयिनि थाखाय गुफुरखौनो गानबाय ओमफ्राय जा नै साद्रिया बिदि गुफुर ओमफ्राय जा गोथां आगरनि रेगे रेगां स' जोंनि बियो जितु जोंनि गामिनि बाथौ मन्दिरनि ड्रेस आरोना बयबो गासिबो माने जेब्ला मन्दिराव थांगोन ना बेफोरबायदि ड्रेस गाननानै थांगोन आरोना स' आंबो गानबाय ओंखायनो आं थांनो ओंखारबाय दायो बुलि हाय नायलाय बेखौ सोरबा सोरबा सिख्ला बिमा मासो सानगोन बेसे जों क्लास 5 ना माबा बे मानबायनोसो गोरोंमोन खोमा ओइदि इमान उन्दैमोन सिख्ला गिदिर देरजोब्बाय सान्दुं गोसा जि हाखु दाखु ओंखारखाबाय आङो आं फरायनाय एल पि स्कुला नै जों गामिनि एल पि स्कुला गोदोयावनो फरायोमोन आरो गाहाय गावबुरा बिथांखौ दिनैनि बे फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। फार्स्टआवनो बाथौ साननि गिबि आयदा फिरफिला बिरहोनायखौ जागायबाय बिनि उनावहाय दङ आर'ज ओमफ्राय आर'जनि उनावसो जानाय लोंनाया आरोना दुलाराय बाथौ गौथुमनि
जय आफा बोराइ बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि गोथार बाथौ साननि सोमोन्दै बिबुंथि लाखिनो थाखाय जोंहा गाहाय गावबुरा बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आंनि नेरसोन फिरफिला बिसिङाव नै नं लादांगुरि गामिनिफ्राय गासैबो बेयाव नुजाथि फैनो हानाय जोंनि गामिनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे सालायगिरि हान्जा नोंथांमोन नुजाथि फैनो हानाय माइनाव नोंथांमोन दिनै दुलाराय बुहुमाव बे गोथार सानखौ फालिदों आरो दिनै नै नं लादांगुरि गामियाव बे गोथार सान फालिनो थाखाय बे फिरफिला सिङाव गासैबो खरै गंलायना दा जोङो गोथारै बावबाय थानो हानाय दा जों खाबुखौ मोनो। बेनि थाखायनो जोङो आफा बोराइ बाथौनिसिम जों खाबु बिना जों माबाफोर गोरोन्थि मावदोंमोनबा बिना दिनै बे जोनोम सानखौ गोथारै जों गासैबो फालिनो लादों। मा फिथा सावनो नागिरदो? नै फिथा सावनायनि लाहार फाहार लावदुम एन्थाब थावनि फिथा नारिखलनि लारु एन्थाब फिथा सोर बानायगोन लारु बानायगोन फिथा सावनायावबो बानायबाय था लावदुम फिथा आबै आबौनि मा खालामदों आयं? जोङो मागो दाननि जोङो दिनै बाथौ सानाव एन्थाब फिथा एवनो थाखाय जोङो अन देदों। ओमफ्राय जेनेबा मागोआवथ' गामि गामि बयबो जाखाजोबो ना ओमफ्राय जा बे बाथौआव जेनेबा इदि दा फिथा देनाय जानाय इफोरनि जाहोनखौ एसे खिन्थानो हागोन नामा? जोङो दिनै बाथौ देफैनाया जाहैबाय जोङो रायजोनि गामिनि थाखाय जोङो दिनै मन्दिराव सान फालिनायाव फैदों। जोङो बेयाव जोङो जेबो बायदिसिना जाग्रा लोंजानो थाखाय जोङो बे फिथाखौनो बाहायनोसै होनना जोङो फोरबोनि थाखाय जोङो मागो दमासियाव न'खर बानायना जायाबाबो दिनै जोङो बे बाथौ धोरोम थानसालियाव जोङो बेखौ देनानै मावनानै रायजोयैनो सहाय खालामलायनानै आइजो आइला गासिबो जमा जानानै जोङो बेखौ दिनै एन्थाब फिथा बानायनो होननानै जोङो देनाय जादों आरो जोङो देग्लायनिफ्राय जोङो जागायदों आरो जों बे खामानिखौ जोङो गामिनि गासै नै नं लादांगुरिया जोङो बेखौ मावबाय थागोन होननानै जोङो आसा फारिनाय थाबाय आरो ओमफ्राय मा फिथा सावनो नागिरदों दा? जोङो दा एन्थाबनि थाखाय लाहार फाहार खालामदों। जोङो थाव फिथा नारेंखल फिथा हमनाय थिंख्लि फिथा हमनाय गासिबो रायजोयैनो जागोन आरो ना? रायजोयैनो ज' जों साहा था फुदुंनानै जोङो जागोन आरो जोङो दा बानायनो आगजु लाबाय दं। बे होमबा एनथाबनि आरोना? बे एन्थाब गोजोननाय थाबाय आयंनिसिम। फिथा सावनायखौ फैलायबाय नोङो? जानो फैदो र' आङो जानो फैदो। माबायाव गामियाव जाहैनो मोनाखै नालाय एबार जानोसै आरो ना?
एमाव नङा दा रायजोफोर एमाव सानो नाङा फिथासो बेखौ मेथाइ सावग्राखाय फिथा सावनायाव लगायना होबाय थावनियाव नायना लादो जों गामिनि बिहामजोफ्रा बेसे पारफेक्ट लावदुम जा गोथाव बानायखादों एकदमबारे सिबिंबो होदों नारेंखलबो होदों बारा गोथाव गोथाव खिथाबा जानोसो लुगैगोन दा जा जेखौ जानो गोसो माने दिनैनि दिनाव आरो जोंना जा मोजांखादों गुदुं गुदुं लोंबाय था जि मोजां जाखादों फिथायाबो आर'ज गाबखाना दसे थानानै बेखौबो रानलायना जानोसै ओमफ्राय दिनै फिथा जानायल' आरो खामानिया जोंना मानो सावदों आयं फिथाखौ फिथाखौ माने जोङो बयबो रायजोआनो ज' जाना जानो होननानै दिनै सावनाय जादों आरो माबानि बाथौनि जोनोम सान बाथौनि जोनोम सान दिनै दिनै बाथौनि जोनोम सान नैथि मंगलबारनि बाथौनि जोनोम सान ओंखायनो बयबो रायजो राजा ज' जानानै जाय जेरै सावनानै होनो हायो देखायनो हायो दिनै लावदुमबो सावदों एन्थाबबो सावदों थावनिबो सावदों कर'ना जादों खोमा इखौ एसे गोजानावसो दोननांगोन आरो मास्कसो गाननो नांगौमोन इखौ मास्क ओमफ्राय नै ओमफ्रायना बे एन्थाब एकदम खुगाजों उखुन्दै खुलायनाय जिरायना जासिगोन जों बयबो आर'ज सोरबा सोरबाथ' जानो लुगैनाया हाथारला गैला आंथ' भिडिअ खालामोलां खुदै गलांसो गबाय दं खुदै गलांसो सावथारबाय आंनि हाबाया जाला गैला हाबा मादै नोंसोरजों आंखौबो गुफुर नुफालायगोन नायलाय भिडिअ नांलायलायनाय गोसोम सोम सिनायदोंबाबो इयो माथो होनांगौ ना माबायदि मानसि इयो माथो होलायलाया जिबायदिसो नुलायलांबाय आङो नोंखौबो गथ'ना रजि बायदि नुमारबाय आङो रजि बायदि खै बोसोर जागोन जोङो 5 बोसोर जाबाय खोमा गैला लोगो मोनलाय नै आंनि लोगोमोनहा ओमफ्राय जोङो नुलायिया खै बोसोर 5 बोसोर मेक्सिमाम 5 बोसोर जाबाय जोङो ओमफ्राय दानि जि मोजां नायदों आं इखौ सोर मोनलाय नुनाय मोनदों ओमफ्राय होननानै उनाव सोंनायावसो मिथिबाय हाबा जानासो मोजां जादों होनलाय दा सिगां सिख्लायाव बालेंलेंमोन ना इयो दा गावदांदां जाबाय हाबा जानानै महरा सोलायबाय होनलाय गोथाव गोथाव जाहोथारदों जाग्राफ्रा लेक्सार मारिगासिनो हा हाबा जाबा सिनाय नङा मा फुदुंदों बेया आदै सा ए खान्थासे फुदुंखाबाय नामा फिथाइया गोरान गोरान नालाय दायो आर'जनि थाखाय बयबो मन्दिराव जिरायबाय माखासेया फिथा एवग्राफ्रा एवबाय दङ बाहेराव ओमफ्राय आर'जआव जिरायग्राफ्रा जिरायबाय
गोदैना गोखा संख्रिसो बिया गोदै जालु होनाय बिराद गोदै बिराद मोजांथार गोथावथार जानो नोंसिनायनो ओमफ्राय आं ओरैबायदि रायखुमार नायलाय गुदुं गुदुं फिथा माबा बिदि हमनायखौ फिथा लावदुमखौ नुनानै ओमफ्राय जानो लुगैनानै ओमफ्राय जा रावबो जायैनि सिगां आंनो फार्स्ट जाग्रोदों खोमा ओमफ्राय जाहैबाय आङो रायख'बायदि रायजोफोरा खनसे जानायखौ जागायनांगौ गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहर मानगोनां सारनिसिम मागो दमासिनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरग्रोनाय जाबाय स' दिनैनि बे हाबाफारि लानायनि सोमोन्दै गोबाङानो मिथियाबो जानो हागौ आरो आंबो बारा मोजाङै मिथियाखै बिनि थाखाय आं माने मानि थाखाय बेफोरबायदि हाबाफारिखौ लादों बेखौ एसे फोरमायनानै होनो थाखाय बेखेवनानै होनो थाखाय आं सारनिसिम सोंहरनाय जाबाय सारा मोजाङै फोरमायनो हागोन नामा खुलुमबाय गिबि गिबियावनो जोंहा रादाब बुथुमगिरि एमपि बसुमतारिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगोसेनो दिनै जोंनि बे गोथार दुलाराय बाथौ सान बे सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि नैबे 2 नं लादांगुरि गामिनि गोथार बाथौ बावसालियाव ज' जानो हानाय गासै जोंनिनो बे गामिनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि गामि सामलाय आफादनि गासै सोद्रोमा गासै गोथारि आसारि आरो रायजो राजानिसिमबो आङो गाहाम हामलायनाय बावबाय लोगोसेनो जोंनि दुलाराय बुहुमनि दुलाराय आसामनि गासै बाथौ सिबियारि रायजो राजा दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै जों बादिनो आरो गुबुन गामियावबो बा गुबुन जिल्ला आन्चलिक आरो सेन्ट्रेल लेभेलाव बे गोथार सानखौ फालिनाय गासै जोंनि बाथौ सिबियारि रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो मागो दाननि गाहाम हामलायनायखौ बावग्रोनाय जाबाय दा दिनैनि बे गोथार सानखौ जोंनि बर'फोरनि गेजेराव आरो जोंनि बाथौ धोरोमारिफोरा मानो फालिनाय जायो बेखौ आङो सुंद'यै ओरैबायदि फोरमायनो सानोदि जोंनि बाथौ धोरोमा जों मिथिस्लाबै समनिफ्रायनो मोनसे बर'नि गेजेराव सिबिजाबोनाय खुलुमजाबोनाय मोनसे गुदि धोरोम बे धोरोमा बेसेबांबा सम जोंनि गेजेराव सोलिनानै दंबोयोमोनब्लाबो बे धोरोमनि मुङै जोंनि सरकारा जोंखौ बेखौ आबुङै थि सम महरै फालिनायनि जेबो गनायथि होबोफेराखैमोन गोबां दाबि दावा खालामनायनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमा थांनाय
2018 मायथाइनि मागो दाननि नैथि मंगलबार खालि गोथार बे बाथौ सानखौ जोङो गनायथि मोननो हादों आरो बै साननिफ्रायनो थामहिनबा थांनाय 2018 मायथाइनि नैथि मागो दाननि नैथि मंगलबारनिफ्रायनो दुलाराय बाथौ धोरोमारिफोरनि गेजेराव जा रोखोमै बेखौ गोथार बाथौ सान महरै फालिबोदों जोंनि बे 2 नं लादांगुरि गामियाबो बे रोखोमैनो फालिबोगासिनो दङ। दा मोनसे जोबोद गोजोनथावना बाथ्रा जों दिनै जोंनि बे धोरोमखौ आबुङै खुलुमनो आरो सिबिनायनि मोनसे मोजां खाबु जोङो मोननो हादों। मानो होनोबा जोंनि गभर्नमेन्टआ बेखौ मोनसे फालिथाय बन्द सान धोरोमारि फालिथाय बन्द सान महरै जोङो होदों। जेरै इस्लाम धोरोमफोरनि थाखाय इदुल फितर बायदिसिना ख्रिस्टमास ख्रिस्ट धोरोमफोरनि थाखाय जेरै ख्रिस्टमास आरो बिदिनो महरम बायदिसिना रोखोमै बन्द फालिनाय होयो। जोंनोबो दिनै बे मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार बाथौ सान महरै फालिनो थाखाय सुबिदा होदों आरो आं बेखौनो दिनै बे जोंनिनो रिंकि बसुमतारिनि चेनेलनि गेजेरजों फोसावनो सानो जोंनो सरकारा बे मोनसे गोनांथार खाबुखौ होदों आरो दिनैनि समाव जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारि बर'फोरा जिखि साख्रियानो मावाथों मानो सोरबा फोरोंगिरि मावनो हागौ सोरबा पुलिस डिपार्टमेन्टआव मावनो हागौ सोरबा बायदि रोखोमनि डक्टर इन्जिनियार अफिसार बायदिसिना मावनो हागौ नाथाय बिथांमोना गावनि धोरोमखौ थि माने मोनसे बन्दनि गेजेरजों फालिबोनो गोदो मोनबोफेराखैमोन। बेनिखायनो जाहाथे जों बयबो खौसेयै जोंनि जिखि साख्रि बाख्रि मावनाय सुबुंफोरा जाहाथे बयबो खौसेयै एखे समावनो गावनि गामिनि रायजोजों गावनि ओनसोलनि रायजोजों एखे सारियावनो जिरायनानै जाहाथे खुलुमनो मोननायनि जा सुबिदा होदों बे सुबिदाखौ जोंनि साफ्रोमबो सुबुङानो जोंनि साफ्रोमबो बाथौ धोरोमारि सुबुंफ्रा खाबुखौ लानो नांगौ। दिनैनि समाव दिनैनि सानसे समखौ जोंनि गासै साकरियाल बिथांमोनहाबो गोथार बाथौ सानखौ गावनिनो धोरोमनि मोनसे गनायथि मोननाय सान महरै बयबो गाजा गोमजायै बाहागो लालायनानै जोंनि गासै रायजो राजाखौ बिनि सायाव सांग्रांथि लाबोनाया जोङो मोजां जों बेखौ हास्थायदों आरो आं बेखौनो साबायखर बावदों जोंनि आसाम गभर्नमेन्टखौ जोंनो जि बे खाबुखौ होबाय बे खाबुखौ होनायनि थाखाय आं आसाम गभर्नमेन्टनिसिमबो बे खाबु होनायनि थाखाय साबायखर बावदों। लोगोसेनो जोंनि बाथौ धोरोमनि गासै रायजो राजा गासै बिथिङाव साख्रि मावनाय बिथांमोनहा जाहाथे बेयाव मोजाङै बयबो गावनि आंगो धोरोमनि मोनसे गनायथि मोननाय सान महरै बयबो जाहाथे फालिलायो बेखौ आङो खावलायनो सानदों आरो आं खावलायनो लुगैगोन आरो बयबो ज'यै जोङो बाहागो लालायब्लासो जोंनि गनायथि मोननाय साना बयनिबो गेजेराव गोजोनथाव गनायथाव आजावथाव आरो बे साबना आरो हामनासिन जागोन। गनायथि मोनखांनायनि उनावबो जोङो बेखौ जुदि मोजाङै मोजां फालिलांनो हायाब्ला जों बे गनायथि मोननायनि बेसेनखौ जोंनो दिन्थिनो जुदि हायाब्ला बे जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनायनि लामायाव फैगोन आरो बे गनायथि मोननायनि बेसेना जोंनि गेजेराव थानाय नङा। बेनिखायनो आङो जोंनि बाथौ धोरोमारि गासै रायजो राजाजों लोगोसे जोंनि साकरियालफोर बिथांमोनखौबो सोरबा बाहागो लानो रोंसनाखैब्ला दिनैनि सानखौ दिनैनिफ्राय इयुननि जानो गोनां गासै जोंनि बे गोथार बाथौ सानाव बयखौबो गाजा गोमजायै बाहागो लालायनानै बयनिबो गेजेराव मोजाङै मोजां गावनि सुबुरुनफोरखौ गोरों गोरा बिथांमोनखौबो गावनि सुबुरुनफोरखौ होलायनो थाखाय होलायगोन होननानै आसा फारिबाय आरो बेनि गेजेरजों आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि बे 2 नं लादांगुरि जनाय बाथौ बियाब बेन्दोंनि सिङाव थानाय जोंनि धेमाजि जिल्ला बाथौ बियाब बेन्दोंनि सिङाव थानाय जोंनि बे दाउथुब बिखा दख'रानि सिङाव थानाय जोंनि बे 2 नं लादांगुरियाबो दे दिनैनि बे सानखौ लोब्बा लाखिनानै गाजा गोमजायै जोङो फालिनो हादों बेनि थाखाय आं साबायखर बावदों। बेजों लोगोसेनो स्पेसियेलि जोंनि बे गामियाव दि मोनसे सानखांनायनि गेजेरजों जोङो जा हाबाफारि लानानै जोंनि बिबानगिरि बिथांमोना मोनसे हाबाफारि लानानै जा आयजन खालामदों बिनि थाखाय स्पेसियेलि थेंक आं बिथांमोननिसिम होनो सानो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गामिया बिथांमोननि दैदेननायाव दिनै मागो दानाव जोंनि गेजेरावहाय माखासे गोमालांनो हमनाय जेरै जोङो फिथा सावनानै फिथा एन्थाब सिथाव थाव फिथा बायदिसिनाखौ जोङो गोदो सावलायनानै न'खर न'खर हाबलायनानै जानाय लोंनाय खालामोमोन बे हुदाफ्रा जोंनि गेजेराव गोमालांनो हमदों आरो बावैसो जानानै थांनाय मागो दमासिनि गेजेरावहाय जोङो बे रोखोमै जेबो माखासे फेसिलिटिफोरखौ जोङो खालामनायखौ नुनो मोनाखै। दा दिनै बे मागो दाननि गेजेराव आरो जोंहा नैबे नैथि मंगलबार
गोथार बाथौ सानावनो जोङो जोंनि नैबे 2 नं लादांगुरिनि गामिनि दैदेनगिरि बिथांमोना बयबो गामिनिफ्रायनो जोङो मोनसे आबुं मोनसे नियम निथि थानानै साफ्रोमबो सुबुंनि गेजेरावनो मोनसे जोङो फिथा गुन्दै लाबोलायनानै बिदिनो जोङो बेयाव एन्थाब फिथा थाव फिथा फिथा लावदुमखौ जोङो बे जायगायावनो सावनानै जायगायावनो दुलाराय दा नोंथांमोना नुनो मोननाय रोखोमै जोङो बेयाव बयबो रानलायनानै खौसेयै अनलायनाय गथ' गथाय बोराय बेन्थु सेंग्रा सिख्ला गासैबो ज' जालायनानै जोङो रुजु रुमायै जोङो जोंनि बे मोनसे आयदाखौ जोङो फालिदों फालिनायखौ जों दा आंनि फारसेनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे रोखोमैनो जाहाथे जोंनि फोरबोफोरखौ जोंनि बे गोथार सानखौ आरोबाव हामसिन खालामनो थाखाय गुबुनफोराबो बेनि गेजेरजों लोब्बा लानानै इयुननि गासै माखासे समफोराव खुंलांगोन आरो खुंलांनायखौ आङो हास्थायनानै बयनिसिमबो जोंनि नैबे 2 नं लादांगुरि गामिनि बे खुंनाय हाबाफारिखौ आं बाख्नायनायजों लोगोसेनो जाहाथे बेफोरबायदिनो आरो गुबुनफोराबो खुङो आरो बेखौ गाजा गोमजा खालामनायाव बयबो जोंनि बाथौ धोरोमारि सुबुंफोरा जाहाथे हेफाजाब होलायो बेखौ आसा फारिनानै आङो आंनि बे दिनैनि फोरबोनि गेजेरजों बुंथिनाय एबा फोसावनायखौ एसेयावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों। गोजोननाय थाबाय सारनिसिम आरो लोगोसेनो आसा खालामो 2 नं लादांगुरि गामिनि दिनैनि जिथु खुंनाय हाबाफारि बे हाबाफारिया बोसोरफ्रोमबो बेबायदिनो गाजा गोमजायै खुंनो हागोनखौ आसा खालामो। सारमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खनसेबाव रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बे हाबाफारिखौ थोंजोङै फोरमायना होनायनि थाखाय लाइन दोना दं आरो रानग्रा पार्टिया सोरखौ नुवाखै नुयिनिखौ जाय जालायो नामा लावदुमखौ गोथाव जादों नोंसिनि संनाय फिथाइया उन्दुबाय नामा बेटाया गोदै ना गोखा सायाबासो बिराद गोदै मिलौलायनाय मोनासै बाहाग गोथावथार माने फिथाइया जोंना बर'फोरना गोथाव जाखायोना एन्थाब सावग्रा बिसोर सानैया नै नायदो लोगोफोर गासिबो हाबाफारि जोबखांनायनि उनाव दानिया जोबथायाव फैबाय जानाय दानिया माने बयबो फुर्ति पार्टि एकदमबारे मोखां नायलाय फिथा जादों आरोना
मालाबा बावनो हानाय नंला आरो दिनैनि दिनखौ मोनसे जारिमिन बायदि जानानै थासिगोन। दिनैनि खुंनाय फोरबोनि सोमोन्दैथ' नोंथांमोना गासिबो मिथिजोबखाबाय जानांगौ। दहाय सारा रोखा रोखा मोजाङै फोरमायनानै होखाबाय। ओमफ्राय नैबेखिनियाव सारमोना माने बिराद इन्ट्रेस्ट बाथ्रा बुंदोंमोन हा। ओमफ्राय साइडआव गान दामदोंमोन ना, आंनाव कपिराइट फैयो, ओंखायनो आङो भइस अभार होनांबाय आरो ना, इसोरनि रायलायनायखौ होनो हायासै। स' आं निमाहा बियो सिगाङावनो। माने आं बेखिनियावनो आं फंसे बाथ्रा बुंनो सानो। बिराद गोबावनि उनाव जोंनि गामिनि बयखौबो बिदि जयै नुनानै आं ओरैबायदि खुसि जादों, माने ओरैबायदि खुसि जादों। आरो आं इसोरनिसिम बेखौनो आर'ज गाबो जे बे बोसोराव जेरै बेबायदि बयबो जयै गोथार बाथौ सानखौ खुंलांदों, थिग बेबायदिनो फैबाय थानाय बोसोरावबो, फैबाय थानाय समावबो जों गामिनि गासिबो रायजो राजाफोरा बेफोरबायदिनो खुंलांबाय थानो हायो। आरो बे बोसोराव आं बयनिबो थाखाय इसोरनिसिम आर'ज गाबो जे बे बोसोराव बयखौबो बिब्दिनो मिनि खुसि सुखुआव दोनगोन होननानै। भिडिअ'आ आरो दंबावोमोन, खिन्थु बिराद गोलाव जायो भिडिअ'आ, ओंखायनो आं लाजोबनो हायासै। सारमोननि बिबुंथि लाखिनाय आरो मान बावनाय बेफोरखौ आं होनो हायासै। स' आं दिनैनि भिडिअ'खौ इसिबाङावनो दोनथ'नो सानबाय। स' थेंक इउ स' माच गाइस, आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय।